आंनि मुङा अमित बाग्लारि आं रौतानि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बे जाबाय कक'आ बिफां दा दिनै थायबाय बोसोरनै जाबाय बे बिफाङा दिनै थायगासिनो बेयो बोसोराव माने खनथाम थायो खनथाम जों प्रडाक्ट खानो हागोन बोसोराव गैयाब्लाबो जोङो 5 केजिनिफ्राय 6 केजि मोननो हागोन बायदि आं सानदों मानो होनब्ला जोंनावहा खनथाम थायो केरेलायाव खननैल' प्रडाक्ट होयो बोसोराव बिनि थाखाय आं सानदों जोंनावहा 5निफ्राय 6 केजिसिम फांसे बिफांनिफ्राय फिथाइ बेगर मोननो हागोन आं सानो बेखौ कक'आ चक्लेट होनना बुङो गायनाया बेखौ माने फुलि थायो फुलिनिफ्राय माने 1 फुटसो गुवार जावनानै 1 फुटसो गोथौ जावनानै गोबोर हासार जों बेयाव हाखराव सोनानै हाजों मिक्स खालामनानै जों फार्स्टआव गायजेननाय जायो आरो बिनि उनावहाय गायखांनानै मास मोननै बा मास मोनथाम थानानै 6-7 इंसिनि गोजानावहाय NPK हासारखौ जोङो होनांगौ मानो होनब्ला बेखौ होयोब्ला दंफाङा थाबनो ग्रथ जायो माने देरो थाबनो बियो गायजेननायनिफ्राय बोसोरनैनि गेजेराव जोंनाव प्रडाक्ट होजेनदों आरो बिनि बैसोआ बियो 25-30 बोसोरसो माने फुलि प्रडाक्ट होगोन बिनि उनाव एसे खमायलांगोन ओरैनोथ' बेखौ डाइरेक्ट जाजाया बेवहाय बेगर थागोन बेखौ बियो देरबावगोन गिदिर जागोन देरनानै बियो मोननानै जों बेखौ बुखावनानै बिनिफ्राय बेगर थायो बे बेगरखौ जोङो बख'नानै जों खादाफोराव साननै माने खोबहाबना दोनो आरोना थालिर बिलाइजों बा माबाजों थालिर बिलाइनि खोबहाबना दोननानै बिनि माखासे गुफुर थायो बेगराव बे गुफुर बिज्ला थायो बे बुस्थुआ गासिबो माने दै जानानै गलांजोबो ओमफ्राय गासै माने बेगरा स्र' थागोन आरो बे बेगरा स्र' थानायखौ माने बेगरखौ माने जोङो सान्दुङाव फोराननानै फाननाय जायो बिनि बेखौ जोङो दासिम जोंनो साप्लाय खालामगोन ओरैनो दा गुवाहाटियावबो एसेबां एभेलेबल जाथ'वाखै मानो होनब्ला प्रडाक्टआनो गैया नालाय आरो नोंथांमोना बिनि प्रडाक्टनि कक'आ पाउडार होननानै नोंथांमोना मालाबा गुवाहाटिफोराव थाङोब्ला बा मा होनोमोनलाय बै बिस्कुट एरि बानायग्रा नैबे जोंनि माबाफ्रावनो थायोना केक एरि बानायो बिसोर माने माखासे दुखानफोराव सोंब्ला मोनगोन बिनि बेसेना बेसेबां कक' पाउडारनि बेसेना दायो आं मिथिनायाव कक' पाउडारनि बेसेना सेरसेयावहाय 800निफ्राय 1400सिम दङ दा नोंथांमोनाबो सोंब्ला मिथिगोन नंमारगौना नंमारा जाय गायनो गोसो बिथांमोना माने बे दखानफोराव सोंस्ल'नो हागोन आरोना अब्लाना बिनि प्राइसखौ मिथिगोन आंथ' 2017आवनो आं बेखौ ट्रेनिं लादों गुवाहाटियावहाय ट्रेनिं मोनखांनायनि उनाव आं मोनसे गावखौनो बिराद गोजोननाय मोन्दोंमोन मानो होनब्ला बेबायदि आबादखौ माने गय बारि सिङाव मावजानाय हिसाबै माने आं गोसो गुदुं जानानै बे आबादखौ 2018नि अक्ट'बर मासावहाय आं गायजेनदों आं बेयाव बिगाथाम गायदों दायो दा आंनियाव मोनसे प्लान दङ देग्लाय 2021आव आं माने 15 बिगा आं गायनो सानदों आरो आं अलरेडि दासिम माने टारगेट लाखाबाय गायनो थाखाय जाय बिथांमोना गायनो गोसो जादों बिथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय अब्लानो गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन आरो जाखिनि गायनायाव माबा नांगौ बिनि गासैबो माबाखौ आं डिटेल्सखौ हरजोबगोन आरोना जाय बिथांमोना हमना ला दिल्ली बम्बाइ बा बबेयाव थांनानै खामानि मावहैदों हा दङब्ला न'खरावनो मोजां थानानै खामानि माव अब्लाना बेयाव थांनाय 20,000 30,000 दरमाहा मोनोबो मासाव बिनिसाय बांसिनबो मोननो हागौ नोङो बिगाबा गायोब्ला गैयाबाबो 5 लाख फैगोन बोसोराव आरो गयनिफ्राय 2 लाख बा 3 लाख बिदि फैगोन एबा 8 लाखसो माने इयारलि इनकाम जागोन न'खरखौ आजादि सोलिनो हागोन आरो इसेबां नांथाबनो गोनांबो गैया बेयावहाय जास्ट गायनानै सम नायगारनांगौ बेबायदि गुबुनाव थांनानै 12 घन्टा 8 घन्टा 10 घन्टा बिदि डिउटि मावनांगौ जेबो गोनांथि गैया आं बेखौनो बुंनो सानो आरोना